जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो सरखारि मावखुलिफोराव बर' राव आरो हांखोखौ बाहायनांगौ। बर' हारिनि बयनिख्रुइ गोदैसिन बिमा रावा आसाम रायजोनि नैथि राव महरै गनायथि मोननाय राव। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नलियास दैमारि बिथांनि दैदेननाय मोनसे गोख्रों हानजाया उदालगुरि जिल्ला बेंगिरि डक्टर सन्नेक सिग्न'नो उदालगुरि जिल्लानि बेंखनाव थानाय मोनफ्रोमबो सरखारि मावखुलिफोराव असमिया इंराजि हांखोफोरखौ मावखुलिनि पस्टार बेनार बायदिफोराव लिरनायजों लोगोसेयैनो बर' रावनि हांखोखौबो बेजों समान बाहायनांगौ एबा लिरनांगौखौ लानानै जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथां सिग्न'नो गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जायो। मख'नो गोनांदि फैगौ दान मोनसेनि गेजेरावनो गासैबो खामानिफोरखौ नायबिजिरसंनायनि गेजेरजों राहा लानाय जागोन होनना मिथिहोयो होनना फोरमायो उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथां दैमारिया। कमिशनार जिल्ला बेंगिरि बिथांखौ जोङो मोनसे टीम फैनानै लोगो हमदों आरो लोगो हमनायनि मेन जाहोना जाहैबाय रिसेन्टलि जोंनि उदालगुरियाव जि माने सार्किट हाउस डिसि बे अफिसनि खाथियावनो थानाय जि सार्किट हाउस बे सार्किट हाउसआ रिन'भेट जादोंमोन आरो रिन'भेसन खालामखांनायनि उनाव जिखिनि बेवहाय साइन बर्ड होनाय जादों बे गोटे साइन बर्डखौ इंलिश आरो एसामिसाव लिरनाय जों नुनो मोनदों। दा बेनिखाय बे साइन बर्डआव जोंनि बर' रावावबो लिरनाय थानांगौ बेखौ दाबिनानै जोङो दिनै मोनसे मेम'रेन्डाम डिस्ट्रिक्ट कमिशनार अफ उदालगुरि बिथांनिसिम जों गथायनाय जादों। लोगोसेनो जोङो गोलाव सम जाबोबाय डिसि बिथांखौ सिगांनि डिसिखौबो बुंबोनाय जादोंमोन खिन्थु खोब बेबायदि इमप्लिमेन्ट जायाखै आरो खिन्थु दिनै जोङो माने रिटेन सहकारै जों डिसि बिथांनो मेम'रेन्डाम जों होनाय जादों जे बे डिसि अफिसाव थानाय जिखिनि माने नेम प्लेट्सफोर बे नेम प्लेट्सफोरा इंलिसावबो गैबावा एसामिसाव आन्था लिरनाय जादों बेफोर गासैखौ जाहाथे माने बर'आव लिरनांगौ आरो एसामिस इंलिशखौ राखियै बे बिथांमोननि बाथ्रा खिन्थु बर'आ फार्स्ट प्रभिजन माने मोननांगौ प्रथम जायगाखौ मोननांगौ जों बेखौ बिथांखौ फोरमायनानै फैदों खुगाजोंबो आरो रिटेनबो जों होनाय जादों। दा बेवहाय आरो लोगोसेनो जेसेबांखिनि उदालगुरियाव माने अफिसफोर दङ बे एडमिनिस्ट्रेटिभ अफिस जानो हागौ सिभिल माने अफिस जानो हागौ आरो जेसेबां साइन बर्डफोर नेम प्लेट्स ग्ल' बर्ड बेफोर गासैयावबो जाहाथे बर' रावा सिगां सिरियाव थानांगौ बेखौ जोङो बिथांनिसिम दाबि लाखिदों आरो जोंनि दाबि लाखिनाय बायदि डिस्ट्रिक्ट कमिशनार मानागिरि बिथाङा जोंनो मोनसे खोथा होदों जे उइदिन सर्ट पिरियड माने बिथांमोना बे माने बर'यै लिरगोन आरो जोंनिफ्राय मोनसे सम एसे सोंनाय जादोंमोन जे बेसेबांसो माने सर्ट पिरियड होनोब्ला बेसेबांसो जों सानना लानो हायो बे बाथ्राखौ एसे सोंनाय जादोंमोन। दा बे हिसाबै बिथांनि बुंनाय बायदिब्ला उइदिन 1 मान्थ जोङो हानायसेबाङाव मोनफ्रोमबो अफिस आरो बे नेम प्लेट्स जेसेबां थागोन बेफोर गासैखौबो जोङो माने सोलायगोन आरो बर' रावखौ सोसननाय जागोन बे बाथ्राखौ बिथाङा खोथा होदों। दानसेनि गेजेराव जुदि सोलायनाय जायाब्ला बिनि थाखाय जोङो जिखिनि बिहित बेबस्था जों लानाय जागोन डिस्ट्रिक्ट कमिशनार बिथांखौ जोङो लोगो हमनानै फिन खनसे गोसोखांहोनायजों लोगोसे आरो बिनि माने जिखिनि बेबस्था थागोन बै समाव टाइम आरो सिचुवेसनखौ नायनानै बिथांमोननि जिखिनि खामानि मावनायनि प्रग्रेसखौ जों नायनानै जों बिनि रिएक्सनखौ जों बै समाव होनाय जागोन।